फोरनो आंहा अमा आइथिंखौ मैया फोरानदोंमोन। फोराननायखौ देखायलायासै आं। फुंजानि अमा आइथिंजों सबायजों रुनोसैलाय मादैया। फिसाजो फैगासिनो, फिसाजो जानोनो। फिसाला मानैबो फैगासिनो। होथारसै जानाया। रथ'-रथ'खौनो गिदिर अरनो मोननाय बयबो। बिसोरबो गिदिर-गिदिरसो जाखायो। मोनसे मोनजाबानो थोबाय। ऐसे ये 2 टुकड़ा बनाऊँ ना, इतना बड़ा क्यों, और 1 टुकड़ा। लोगोफोर सोर अमा आइथिंजों सबायजों जानो गोथाव मोनो कमेन्टआव खोन्थाहर। बार देखो, हजार बार देखो। जानायाव जानायलै, पिकनिक गैया, न'आवनो पिकनिक जालाबाय थाथारसै। ये वाला रखो। बेखौ गोदा। बांद्राय गिदिर गोदानो नाङालै। सबायखौ मोनसे गिदिर गोदादो। बै एवनायनिखौ एसे फिसा। आं मिन्थिखागौ नोंखौ बिदिनो खोलैगोन होननानै। कुकारावसो संगोन आङो। सबायखौबो खेबसेनो होखागोन। बिदिबा बिराद गोथाव मोनो आङो। खेबसेनो होखानानै संनायखौ। जोंना गोदोनि बर'नि दा कुकार गोनांखायसो ओरैनो अपेन रुबाबो खेबसेनो बिदिनो एवदो, गल्ल' रुदो। नै लोगोफोर एवनाया जाबायानो, बांद्राय एवथ'ला आङो, दै होनोसै। सबायखौबो होखाबाय नै आं। गासिबो ज' खेबसेनो रुनोसै। बिदिबासो गोथाव मोनजायो। हाय गाइस, मादैयानो जानायनि फारिलाइयाव सफैलायबाय। ओमफ्राय दुन्दिया बानलु गोथां सिफ्लेलायबाय नै। दा बादियावबाथाय बाथोन जेबो नांला। ओमफ्राय मैद्रु भाजा ओंख्रिया, ओमफ्राय अमा आइथिंजों सबायजों लोगोफोर। अमा आइथिं सबाय लोगोफोर। अमा आइथिंखौ जि गोलाव होदों नै। दा लुगैदे लोगोफोर, लुगैनो नाङा, हामा अमान जायो लुगैबा। आदैया जाखांबाय, एबार आंनि फाला। दसनाफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो, दिनैबो अननानै जोबजासिम नायना होबानो जाबाय। बे अमायानो अमा जोंना सामफ्रामबो। गुरै गोथाव जाथारदों अमा आइथिं। बरिया। सुरु आक्रमण होनथारसै। मैद्रुआबो नै गोलाव। मैद्रु सायनो टाइम मोनाखै मिथिगौ। ओरैबादि हाखु दाखु दोनो। टाइमा 10ता जाबावगोनसो। आदैया ओमफ्राय हास्लाबला। गोदै ना बिफा जोंना मैद्रुआ आसरितसो। जोंनि मैगंफोरा बे हायाव बिराद गोथाव जायो। ओंखामखौलाय जाबाय थादोंलै। अमा आइथिं।
गोथावखा मोनदो मोनलायखायो आंना बाथाय गाला गिला सबाय होनबाथाय आया दे थांबाय मोनसेयानो फवासे जाखागौमोन आरो दिनै सनिबार ना दखान गैया लोगोफोर जाखांना आजादि थांखां दसे थानानै सान्दुङाव थानानै दुगैनोसै सानसुनि दुगैयालासिनोसो जादों दे मादैया इमान गुसुआव दानो दुगैजायो दुगैया lollipop aitinga आंगाया बे मोदोम गोजा नालाय गोथाव मोनजायो बरिया गोथाव बे फाग्लाफ्रा मोदोमनिफ्राय आइथिंखौ गोथावसिन मोनजायो
अमा आथिं जानायनि मजायानो बेलेग लोगोफोर ओमफ्राय आं बेखौ हारसिं हरबाय थानोसै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो हमफिनगोन